सिं बारि सिङाव थाबाबो उफाय गैला राहायानो गैला ओरैबायदि गरम मा खालामनो सुइमिं पुलाव हाबाबा उफाय ओइ गैला नोंथां नों मानो इदि दोङो गरमाव मानसिया उन्दुलांनो हायाखै नंगौना नङा ओंखायनो एसे दैयावनो उन्दुदो र' ओमफ्राय बे बुस्थुखौलाय मायाव मोननाय नोंलाय ओइ आखायाव आमदानि दं माबे हाथायनिफ्राय लाबोखो नोङो तामुलपुर आदसा थै दासो लाबोदो नोंनियाव थानानै माबायदि मोनदो मार गोजोननाय मोनदो माबाफोर थान्दा मोनदो ना बुस्थुआ गोजोननाय मोनदो उन्दुलांनो हायाखै माने ओंखायनो दसे गोलांदो माने गरमनि थाखाय बानायनाय जादों आरो नोंनिखौ गरमनि थाखाय बानायदो बुस्थुखौ ओइ दासो लाबोदो अ मोजां Jai foto music nih. Jai foto music nih. Oh my god, ini support pun baru mana mau guna guys. Thank you, kasih simpel thank you.